थांनाय आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव उदालगुरि बियाबनि बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानाय रिहन दैमारिखौ बरायनाय आरो देरहानाय फोरबो खुंनाय जायो। बे हाबाफारियाव हरिसिंगा बिटिसि बियाबनि एमसिएलए एबा बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, उदालगुरि बियाबनि एमएलए रिहन दैमारि आरो बिपिएफनि नेहाथारि डक्टर सुनिल बसुमतारिया बाहागो लायो। बिथांमोननि अनगायैबो हरिसिंगा ब्लक, खोदोमगुरि बिसिडिसिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै जोंहा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि झारगाव खोदोमगुरि प्राइमारि कमिटिया मोनसे थांनाय विधान सभा जि बिसायख'थि जालांबाय बेयाव देरहासार जानायनि मोनसे बिजय उत्सव बे प्रग्रामखौ लादोंमोन आरो बेजों लोगोसेनो थांनाय हाई स्कुल फाइनाल एग्जाम आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव जाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिखांबाय बिथांमोना बरायदोंमोन आरो जोंबो गोजोननाय मोनदों। बिथांमोननो लोगोसे जोंखौबो बेयाव बाहागो लानो खाबुखौ होदों। आं आसा खालामगोन बेबायदि फारिलाइनि जुगिदि जोंनि फरायसाफोरखौ जों गोबां उत्साह होनो हागोन आरो बिथांमोनाबो निस्सय मोनदों आरो बेखौनो खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजां फरायो आरो सानसे बिसोरनो जोंनि जिहेतु भबिष्यत बिथांमोना मोजां फरायनो हाथोंसै आरो जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनायखौ जों आसा खालामदों आरो फैगौ 5 अक्ट' खालि जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोङो जायफोरा टप 10 मोनदों उदालगुरि जिल्लानि भितरावहाय बिथांमोनखौ जों बरायगोन आरो जायफोरा बे टप 10 जादों बिथांमोननो जोङो एसे रां अनसुंथाइबो जोङो पार्टिनिफ्राय होगोन। आसा खालामगोन बेबायदि बरायनायनि जुगिदि जोंनि बर' फरायसाफ्रा बिसेसकरि बिटिसि ओनसोलनि फरायसाफ्रा गोबां उत्साह मोनगोन आरो थुलुंगानायखौ बिथांमोना मोनगोन। इयुनाव जाहाथे आरोबाव मोजां फरायनो हायो बिथांमोना सेस्था खालामगोन आरो IPW बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों। दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया। निस्सय नोंथांमोनाबो मिथिया। आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां। कारण बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय। दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया। आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों। आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं, सोर बिथांमोना, माला दानाय संगठनखौ, मा जाहोन दं बिबान बिनायनि ना माबा मोनसे षड़यन्त्र दं, बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन नङा होमबा। आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना। दा बेखायनो आं नायनो मा जायो। दा बुंना लाबाथ' जायाना खोथाफोरखौ। मोजां मावदोंब्लाथ' देरहासार जानांगौमोन ना। रायजोआलाय मानोथो भटखौ होआसै खामानि मावासै, रायजोफोरजों सोमोन्दो लाखिना सोलियासै, बेखायनोथ' जेननो गोनां जाबायना। दा जों दायथ' मोनबाय आरो जोंथ' रायजो राजानो गोबां खोथाफोरखौ होबोदों। जोङो रायजो राजानि जौगानाय खामानि मावगोन होननानै आरो जोंहा गोबां खामानि मावनो दोङो। जिहेतु दायथ' मोनदोंब्लाबो जोंबो दासिम बे रोखोमनि जों खामानि मावनो हायाखै। मानो होनब्ला जोङो जि बिटिसि गभर्नमेन्टआ जिखिनि थाखा फैसा मोननांगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ दिनैसिम जों जेबो मोनाखै। मानो होनब्ला थांनाय जिथु बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकार बिथांमोननो हरजोबदों
आरो बिथांमोना थाखा फैसा मोननानै गासैखौबो माने खरस खालामदों आरो माने दा जों जुदिब्लाबो सेप्तेम्बर मासावनो सरकार दादोंब्लाबो जों जिहेतु दाबो बाजेट मोनाखै जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय माने जुलाइ दाननि 6 अक्ट'बरनिफ्राय जोंहा आसामाव बाजेट सेसन जागोन आरो बे बाजेट सेसनावसो जोंनि बाजेटफ्रा पास जागोन आरो बिनि उनावसो जों बिटिसिआबो बाजेटनि फैसाखौ जों मोनगोन आरो बिनि उनावसो जोङो जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन आरो जिफोर बाथ्रा जों बुंबोदों खोथा होबोदों रायजोनो जों बे खामानिफोरखौ जों मावनो नाजाथारगोन आरो